हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय। नै आङो दा दुगैखां लोबखां फिसालानि जोनोम साननि फुजा होननादों आरो फिसालानि बार्थडेनि लोगोफोर नै रेडि जाबाय दुगैखां लोबखां नायलांबाय था आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलां दे। नै आं दा फुजा होग्रोनोसै आरो दिनैहाय आंनि फिसालानि बार्थडे आरो 9 बोसोर जाबाय फिसालाया। नै दा फुजा होनोसै सनाफोर नायलांबाय था भिडिअनि गेजेरजों मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै। आङो दा नै फुजा होनानै लाग्रोनोसै आरो फुङावनो नै दुगैखां लोबखां रेडि जाजोब्बाय सनाफोर। थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर नै प्रसाद बानायसै आङो नै फिथाइ सामथाइ रेडि लाजोब्बाय। नै ओरैजाय बुटजों माइरंजों सोमनानै लाबाय। गोख्रै प्रसाद बानायसै फुजा होनो। लोगोफोरनि आं दा फुजा होनोसै आरो प्रसाद एरि बानायखांजोब्बाय नै बिबार एरि खाखांजोब्बाय। साखि एरि नै रेडि जाजोब्बाय फुजा होनोसै लोगोफोर आंहा नै मन्दिर एरि गासिबो फोसाबखांजोब्बाय। लोगोफोर नै आङो दा फिसालानि मुङै भगबान आइ आफानो प्रसाद होखांबाय आरो नै फुजा होनाया जोब्बाय सनाफोर प्रसाद जानोसै लोगोफोर फुजा होखांबाय नै फिसालानि बार्थडे दिनैहाय 9 बोसोर जाबाय आरो आंना फिसालाया फेब्रुवारिनि 1 तारिख नालाय बायनाय दिना प्रसाद जानोसै। भगबान आइ आफानो जाहोखांबाय नै आं दा जासिगोन। सनाफोरनि आंहा दा साहा फुदुंगासिनो नै प्रसाद एरि जाखांनानै नै दा साहा लोंनोसै आरो आं बे साहाखौ गुमैमोन बेसर मारा होनायाव लानानै थांसै आरो बेसर सालिनो थांसै जि हाखु दाखु फिसालानि बार्थडेनि फुजा होबाय आङो ओमफ्राय नै दा साहा लानानै थांसै आरो आङो दा बेसर बारियाव सनाफोर मैया बेसर रोगादोंमोन ना जोंहा ओमफ्राय दा गुमैमोनहा मारा होनो थांग्रोबाय आरो आं दा बे साहाखौ लानानै थांसै आरो होलांनोसै आङो साहा दुंबाथाय लोगोफोर बेसर बारियाव गोदौगासिनो आंना साया। लोगोफोर नै गुमै मोनो साहा एरि लाबाय आङो नै मनायाव
गुमैमोनजों बेसर सालिनो थांसै आंहा नै बेसर बारियाव सनाफोर दा बेसर बारि मोनहैबा खिथानोसै सनाफोर नै आं दा थांसै नै जोंहा बेसर सालिनोसै लोगोफोर नै सा लोंग्रोनोसै बेसर बारि मोनफैबाय आंहा नै गुमैमोनहा सा लोंनो नेगासिनो नानि जादु सा लोंसै नै Ay, मैसो मैसोआनो गैया बेयाव मैसो हादोंमोन सा लोंसै जोंहा सा लोंनायनि सावरि जाबाय नै आयं मासे मेथाइया हिस्ट्रियानिफ्राय एसे आं सिनानो बारा लाखाया खमरिया लोंबानो दा गैला आखिनानैसो थांखादों सा लोंसै जोंहा बिदि बाबा हरदों मेथाइ थरसे आयं हरदों मोनसे 사랑지. 오빠이 마. 요거이. 요거이. 아유,